नैबे भिडिअ'आव नुनाया मोनानि 1 रिंगा जाबायमोन। बुरिया नै गोदो गोदो उन्दुलांथ'दों। फिसाजोजों आंजों उन्दुनायखौ नेथ'बाय। फिसाजोखौ नायदो, बिमाखौ खारखुमा जानो गिना जा गल'ल' नायबाय थायो। फुंनि 5:35 जाबाय। फिसाजोजों आंजों बुरिया मा खालामदों होनना नायनो फैयो। नै बुरिया नानिनि खिथाबफोरखौ सुगासिनो। आइयाबो सिला सिबगासिनो। बुरिया लांफैबाय खिथाबखौ। नै जोंहा फिनानै दोननाय माख्राफ्रा बांद्राय जाबाय। न'खौनो बामब्लेमा खालामजोबो। बेखायनो बुरिया दिनै माख्राफोरखौ फानहरजोबनो थांखि लायो। गासै खना खनला सिं सा एल'जोब्बाय, जेन मासेबो थानो हायि बादि। दिनै आंहा नायग्राल' होननायसो। जोबनायाव बुरिया न'नि फ्लरखौबो स्राबजों मोजां सुनानै डेटल होनानै लिरबावबाय। न'खौनो फेरलाबलि मोदोमनाय मोनलायथारबाय। नै मोदोमनाय मोनना फिसाजोआबो गोदो गोदो उन्दुलांबाय। सुखांबा दुगैनानै नानिजों उन्दुफादो, आं दस्रा खामानि मावहैनोसै होनना बुङो आं। खामानि मावनायनि बुरिखौ जोबोद अनफ्लायो आं। दानिया हासिब जाबोर बुथुमग्रा लानानै फैबाय आं हांसोनि थाग्रा खुलिसिम। अलसियाफ्रा गावसोरनि थाग्राखौनो सानसेबो साफा खालामनानैनो लाया, आंसो खालामफैबाय थानांगौ। दाउदै बिबाब्ला दैसेबो हरफेरा। नै दाउ गोसोम मासेयाबो गबाय दं। नै बे मासेयाबो एसे गोबाव जाबाय, दाबो गफायथ'वाखै। नै फाग्लाफ्रा दैसेल' खुबैना हरबाय। दानिया जागायबाय आंनि खामानिखौ। हासिब लानानै हिनजावफोरबायदि ज्राव ज्राव सिबबाय आङो। हिरा बायदि जोंखोल होजोबगोन होननानै थांखि लाबाय। गावसोरनि खिखौ लांहांनायनि हांसोफ्रा आंखौ दम होबावदोंसो। नै दानिया आंनि फाला होननाय बायदि फिसाजोखौ लानानै आंनि खामानि मावनायखौ बुरिया नायफैबाय। दे बिदिब्ला थाथ'दो, बाय बाय।